हाग्रामा महिलारिया दिनै खौसे जानांगौ राजि होनांगौ बेराफारसेथिं बिटिआरआव सिट जायोब्ला बर' जागोन आरो बिटिसिआव सिट जायोब्ला आं जागोन बे बाथ्राखौ दा बे खोथाफोरा जेरैबायदि माने बुंलायलायनाय जादों बा ओंखारलायनाय जादों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुङालाबासिनो खौसेथियाखौ जोङो गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो, बुजाबुजिखौ जों गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो आरो सोरनि गोसो गोरबोआव बेसेबां हारि आरो समाज आरो ओनसोलनि फारसे जोंहा अनसायनाय, हास्थायनाय आरो बे डेडिकेसन बावसोमनाया दङ, बिनि सायावसो निर्भर खालामगोन। दा बेखायनो क्षमता, सिफ आरो जिखिनि खोथाफोरा दा ओंखारलायदों बेफोरखौ जोङो मोनसे लेभेलाव दोनथ'नानै गिबियावनो जोङो जोंनि अस्तित्व रैखानि थाखाय, जोंनि माहारिबादखौ जोङो गोजौआव लांनो थाखाय आरो राजनितिक भाबै, संबिधानिक भाबै जि मोनसे आत्मनियन्त्रण, जि सेल्फ डिटारमिनेसननि जि मोनसे एरेन्जमेन्ट बिटिसि बिटिआर मोनबाय, बेखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बबे बिन्दोआव, बबे सुत्रनि गेजेरजों, बबे मेकानिजमनि गेजेरजों जों आवगायलांनो हायो, बेखौ जोङो फार्स्ट प्रायरिटि होनानै रायलायोबा बेयाव सलुसना फैगोन। किन्तु बेयाव जुदि बै खोथाफोरा फैलायोबा बिटिसिआव, बिटिआरआव बे खोथाफोरा फैलायलायोबा मालाबाबो बेयाव सावरायनायनि परिबेसा बिल्डआप जानाय नङा, सावरायनायनि पर्याया फैनाय नङा आरो बेफोरखौ जोङो माने हास्थायनायनिख्रुइ हास्थायैयासो साबसिन बेबायदि खोथा बाथ्राफ्रा नुजागोन। बेखायनो आङो खावलायदों जों संजम जानांगोन, खोथा बाथ्रा बाहायनायफ्राव जोङो मोनसे रेस्ट्रिक्सन जोङो मानिलायनांगोन आरो बयबो रायजो राजाया लुबैयो, दल संगठना लुबैयो, हारिया लुबैयो, दैदेनगिरि हान्जाफोरनि सायाव मोखाङाव नायनानै दङ जे बिथांमोननि भबिष्यत परिकल्पना नितिया मा। गासैबो दोलोआ गावबा गाव निति आदर्श थायो, गावबा गाव दोलोनि गेजेराव निति आदर्शनि आधाराव खामानि मावगोन। रावनिबो निति आदर्शखौ जोङो कम्पालसनाव, बाध्यतायाव दोननानै जोङो खामानि मावहोनो हाया। बिथांमोनानो साननांगोन, बिथांमोनानो सिन्ता खालामनांगोन आरो आवगायबोनांगोन। दा बेखायनो जोङो रावनिबो इन्डिपेन्डेन्स आरो लिबार्टिखौ जों हस्तक्षेप, इन्टारभेनसन दुलाराय बर' फरायसा आफादा खालामनो नागिराखै। जोङो खावलायनोल' हायो। जोङो गोनांथिब्ला गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों ज' सावरायनो हायो आरो बियो बास्तबमुखिब्ला, बयबो आवगायबोयोब्ला बिनि समाधाना निस्सय ओंखारगोन। आं बेखौ जेब्लायबो आसाबादि आरो बयबो आसा आरो मिजिंजों जिहेतु जों थांनानै थायो, बिनि फिथाइया थायगोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों। बिजेपिआ काउन्सिलाव सरकार दायोब्लाबो बर' माहारिनि दैदेनगिरि सालायगोन होननानै बिथांमोना बाथ्राखौ बुंदों। बे गावबा गाव दोलोनि बाथ्रा, दोलोनि आदर्श आरो नितिनि बाथ्रा। सोर दोलोआ माबायदि निति आदर्श लानानै आवगायगोन, सोरखौ बबे जायगायाव माबायदि दैदेनगिरि हिसाबै दोनगोन, बे बिथांमोननि बाथ्रा। दिनैनि जोंनि रिलेभेन्सिया बेनो जे आन्दलननि बिनिमयाव जोनोम मोननाय आन्सलिक रिजनेल पार्टिफ्रा खौसे बुजाबुजिनि आधाराव आवगायनो हायो नामा, बेखौ लानानै एबसुआ सावरायदोंमोन। मोननै आफादा, मोननै दोलोआबो सावरायदोंमोन गावबा गावनि लेभेलाव आरो सावरायनाया जादोंमोन। हाग्रामा महिलारिजोंबो सावरायदों, मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनजोंबो सावरायदों। सावरायनायनि उनाव परिबेसा नस्थ' जादोंमोन। बे परिबेसखौ दाफिननो हायो नामा, बर' माहारियारि आफाद गौथुमफोरा ज' जाफिनदों 13 आरो 14 तारिखआव आरो जोङो आपिल खालामदों आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बुंदों जे खौसेखौ आंबो लुबैयो, प्रमद बर' बिथाङा बुंदों जे खौसेखौ जोंबो लुबैयो आरो लुबैयोब्ला ज' ज' आवगायलांनायाव माने मा बादा दङ, बे खोथाया दिनैनि मस्ट प्रायरिटि आरो रिलेभेन्ट मेटार। आरो बे लेभेलाव राष्ट्रीय दलफोर जायफोर दङ, बिजेपिआनो जा, कंग्रेसआनो जा, जिखिनि दल दङ, बिथांमोना मोनसे फिसा फिसा काउन्सिलखौ, जि आन्दलननि बिनिमयाव दाजानाय जि काउन्सिल, बेखौ आवगायलांनायाव जेब्लायबो मदद, हेफाजाब, आशीर्बाद होनांगौ। आंनि खोथाया बे, गोदोबो सोरबाया लोगो जानानै सरकार सालायदों, दिनैबो सरकार सालायदों लोगो जानानै, इयुनावबो लोगो जानानै सरकार सालायगोन। किन्तु मेन ब्रिडिलखौ जुदि आन्दलननि बे लामायाव फैनाय दल संगठनखौ दैदेनबोनाय दिनै हानजायाव नेतृत्व होनाय लिडारशिपआ जुदि
नेतृत्व होनानै हाबा मावलांनो हायोब्ला बे जोंनि ओनसोलनि थाखाय बयनिबो थाखाय मोजां जों बेखौसो बुंबाय थादों। गोजोन्थों। गाबोन खौसेयै जुदि जायोब्ला एबसुनि रला मा जागोन आरो खौसे जुदि जानो हायाब्ला जोंनि एबसुनि रला जोबगोन। बे समासो बुंगोन। जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बाथ्राया बयनिबो खुगायाव जेब्ला फैबाय बे खोथाखौ लानानै जों स्पष्टयै खोथाखौ बुंदों आरो आपिल खालामदों। खौसेया माला जाहैगोन, माबायदि जाहैगोन, बिनि मेकानिजमा मा, एजेन्डाया मा, माबायदि तयार खालामगोन, परिकल्पनाया मा जागोन, मोननै दोलोआ बेखौ निर्धारन खालामनांगोन। आरो निर्धारन खालायगोन ना खालाया, खालायोबा माबायदि खालामगोन, बिथांमोननि सायाव आं दहायनो बुंदों आफादफ्रा मोखां नायनानै दङ, रायजो राजाया मोखां नायनानै दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अपेन हार्टजों जों आपिल खालामदों जे बबेबा बिन्दोआव जोङो आल'सनाखौ सावरायनायखौ जोङो खालामफिननो हायो नामा बा खालामफिननाया मोजां होननानै जोङो आपिल खालामदों। गोजोन्थों। सिगांफ्राव गोबां खेब चेलेन्ज जादोंमोन, बे खेबाव जाफुंसारगोन बायदि आसा खालामो। गोबां समाव माखासे आल'सना बिलोचना सावरायनाया समाधाननि मोनसे लामायाव फैयो, मालाबा बियो थाबथायो। नाथाय जोङो जेब्लाबो आसाबादि, मालाबा खेबसे खेबनै खेबथामावबो जों फेल जानो हानाय, किन्तु जेला जोङो गोसो गोरबोजों बयबो आवगायबोनानै सावरायगोन बिनि फिथाइखौ जोङो मोननायनिबो लामा थायो। दा बेखायनो थांनाय समफ्राव खनसे नङा, खननै नङा, खनथाम गवायाव, दिल्लीयाव हाग्रामा महिलारि प्रमद बर'नि गेजेराव सावरायनाय जादोंमोन। माने आन्दलननि समाधानखौ माबायदि खालामनो, राजखान्थियारि थासारिफोरखौ जों बोरै आवगायलांनो, 2017-18 सावरायनाय जादों। बिनि उनाव 2021आव सावरायनाय जादों, 2024आव सावरायनाय जाबाय आरो दिनै 2025नि जुलाइ दान। मिजिंथियो जे उननि जि सावरायनाय, उननि जि आल'सना जुदि जायोब्ला जों जिखौ आपिल खालामदों, रायजो राजाया जिखौ आपिल खालामदों, बे सावरायनाया जाहाथे फिथाइ गोनां जायो आरो बे फिथाइया हारिनि सार्थआव जायो, जों बेखौनो मिजिंथियो। बेयाव जागोन आरो जायानि कुनु फर्मुला गैया। बिनि भबिष्यतखौ निर्धारन खालामगोन समासो आरो समाव बिनि फिथाइखौ जों मोनगोन। गोजोन्थों।